दासो फैदों नोङो? दासो सिरि मोनदों नोङो? गोबाव जाबायलै एसे बै उखिलफोरजों रायज्लायनायावनो मानायावनो। मा उखिलफोरजों रायज्लायदों नोङो? मा दाखालिनिफ्राय मा रायज्लायगासिनो? आंखौ जेलाव दोननानै नोंनि फिसाजोआ दा गोसोखौ गोजोननाय मोनदों बियो। ओइ उल्था उल्थि दा खोथाफोरखौ बुं मिथिबायना सना? नों गावनि खुगानि थाखायनो बेयाव थाफैदों मिथिबायना मिथियाखै? नों गावनो गाख्र' बुंदोंमोन बेफोर खोथाखौ आंनि गथ' नङा मा नङा होननानै। बेफोरखौ नों गावनो हस्पिटालाव खायसे खालामना लादों। बेनिफ्रायसो बेफोर केसा ओंखारबाय। नों गावनो बेबायदि खैफोदफोरखौ गावनो लाबोदों। आंबा मानो बुंदोंमोन आंसो मिथिगौ। गावसोरा जों न'आव थानानै मोजाङै आजादि नायै बेदरै जागासिनो। दा बे आंखौ बेयाव जेलाव दोननानै आंखौ नायनोबो फैया, जेबो खालायाबो। बेसे खस्थ'यै सोलिगासिनो आं बेयाव आंसो मिथिगौ। मोजाङै खबसे मोनजाया, रुटि गोरान सबजि गोरान। दै बिबाबो दैखौनो होबावा। जागोन ओंखारगोन नोङो साननैसोनि उनावनो। माब्ला ओंखारगोन आङो? साननैसो बेसे सान बारनांगौ मिथिबायना मिथियाखै? अननाय गैया नामा नोंहा हिनजावनि फारसे? जेबो दाय गैयैयावनो आंखौ बेबायदि जेलाव सोनानै दोनदों। बे गासैबो बे दिम्पोलनि थाखायल' जादों। बेनो लागाय होदों। आंनि थाखाय जायाखै मिथिबायना? दिम्पोलनि थाखायनो जादों। बियो बेखौ लुबैखायोमोन। आंखौ जेलाव दोननायखौ, न'आव ओंखारलांनायखौ, न'निफ्राय ओंखारनायखौ बेखौ लुबैखायोमोन। दिनै दा बियो बिराद खुसि मोनबाय आरो। दा न'आव थानो मोननानै, आंखौ जेलाव दोननो मोननानै बिराद खुसि मोनदों बियो। फाप नांगोन बिबो। एम्फौ देग्लिगोन बियो मिथिबायना? हामालै बिदि बुंनो। हामगौ मानो हामा? आंसो मिथिगौ आं मा सहाया दङ दा। आं बुजिनो हादों नोंहा मा सोलिगासिनो दा। आं साननैसो सहायना थाथारदो आरो। गाज्रि सम जादोंमोन होननानै साननानै लादो। थांगोन ना नोंनि न' आरो नों आंनि हिनजाव। नोंखौ नाय आं सोरखौ नायनो? नोंनि थाखायनो बेसे नांगासिनो आं केस सोलिगासिनो। हालां बेयाव थानो, थैगोन आङो साननैसो बेयाव थाबावनांगौबा। माबोरै बख'नो लांनो आंखौ? बुजियो आङो। आंनिबो गोरोन्थि जादों। आं आंनि फिसाखौनो आंनि फिसा नङा होननानै बुंनानै आं गावनि खैफोदखौ गावनो माबाना लाबोदों। थेवबो दिम्पोलनिबो गोरोन्थि दङ। थेवबो दा जायखियानो जाया मानो आंखौ न'आव माबोरै लांदो? आं बे जेलाव थानो हाया। थैगोन आङो। मोनजाया मोनलोङा बेसे थाम्फै। हराव जानोबो मोना मोजाङै, दैबो लोंनो मोजाङै। हराव हरसे उन्दुनो हाया, थाम्फै अरसोयो। आंखौ लांदो आरो आं आंनि फिसाखौ बिराद गोसोखांदों। आं आंनि गोरोन्थिखौ मानिना लाबाय। आङो गनायना लाबाय। आंनिनो फिसा बियो। बे फिसाजोआ आंनिनो फिसाजो। आङो बे समाव इमसनेल जानानै आङो माबा बुंफ्लांदोंमोन। खर'फोरा गाज्रि जाफ्लांदोंमोन। आंनिनो फिसाजो, आं बेखौ नायनांगौ। आरो बिसोरिया गाइखेरबो मोनलोङाखै बिमानि। आं गाइखेर दौनांगौ बिनो। आंखौ माबोरै दिहुनना लां बिनिफ्राय? आं गथ'खौ नायनो लुबैसिदों, गोसोखांदों आङो। माबोरै दिहुनांगौ बिनिफ्राय? गाबना सना गाबनाङा। आं मिथिगौना नोंनि गोसोआव मा सोलिगासिनो। आं खामानिखौ सोलिगासिनोथ' आङो उकिलजों लयारजों रायज्लायना केसा सोलिगासिनो। नों साननैसोनि उनावनो गगोन। साननैसोल' खस्थ' खालायना थाथारदो नोङो। बेसे खस्थ' मिथिबायना? हराव थोबसेबो उन्दुलांनो हाया। ओरैबायदि थाम्फै अरो, एन्जर फैयो, माइबा फैयो। बिराद खस्थ'खा। आयोथ' आरो आं आंनि फिसाखौ जोनोम होनायनिफ्रायनो मोजाङै अननो मोनाखै। अननो लुबैदों आं बिखौ। माब्ला आं आंनि फिसाखौ बामनो मोनगोन? आं बामाखैबो बिखौ। हरथाव बाथावनो बामनो लुबैदों, गाइखेर दौनो लुबैदों बिखौ, बामख्रबनो लुबैदों। आंनि फिसाखौ खुदुम लुबैदों आङो। जागोन दे, नों साननैसोल' वेट खालायथारदो। नोंखौ लांगोन आङो। जेरैखि जाया आङो नोंखौ बख'थारगोन। दे थाथ', आं थांसै, सम जाबाय। धैर्य हमना थाथारदो। गोदान मडेलनि ओंखारदों माथो ने बे साइकेला? मोजां साइकेला, थाग्रायैनो दङ। गथ'फोरनि थाखाय मोजां आरो सालायनो। स्कुलाव थांनाय गथ'फोरनि थाखाय मोजां जादों ने साइकेला? औ दादै, मोजां नुदों नुनायालाय। जोंहा अख्रांसो साइकेलनि खोथा बुंगासिनो र'। गंसे बायना होनांगोन र' बिनोबो फैगोन बोसोरफोराव। बेनो मोजां सम, बे अख्रांनि खोथाखौ बेनो बुंनो। अख्रांनि खोथाखौ लागायनाया बेनो मोजां सम। बियो फिसाला बायदि अनो माथो अख्रांखौ। आं थानायाव बेबायदिथ' आं जानो होआ। बे अख्राङा उन्दैसो जानो हागौ, नाथाय एटम बमनि खम नङा बेबो। आंखौ दहाय बेसे गिदिर खोथा बुंदों। आंनि खोथा लागायनो हागोन होननानै बुंदों बियो न'नि मानसिफोरनि सिगाङाव। गोरलै, नों आंनि खोथा लागायगोन ना?
आंनो नोंखौ दा मा खालाय नायबाय था दादै औ मा बे अख्रांजों माबा हाबिलाजों असे बिदा माने बिदानो बिब' फंबाय नामा? औ असेथ' नङा थेवबो दा असे बायदिनो थायो आरो। अ बेनिफ्राय जेनेबा बे अख्रांनि खरसाफोरखौ फरायनाय मानाय दादै नोंनो होयो आरो ने? औ मा खालायबावनो आरो आं बेबायदि आलाय सिलाय जाना थानायखौ माने मोजां नुहुरा आरो हाया आङो नायनो बेबायदि। दा फिसाजो जेनेबा बिब'आथ' बिहामजो जाबायानो हाबिलाया दा फंबायखौबो लाखिनोसै होननानै लाखिबाय थाथोंसै बेयावनो फरायथोंसै थाथोंसै फिसाला बायदि बेसेथो खरसा जागोन बेसेथो जागोन सासे मानसिखौ मदद खालायनायनिख्रुइ आरो मोजां खोथा गैयाना बेनिखायनो आङो मदद खालायो आरो हागौमानि मानसिफोरखौ आं मददबो खालायो बेबायदिनो। बे बोरायखौ फोथायनो हानाय नङा बायदि मोनदोंलै आङो बिना एसे साननाय हनायफोरा माबोरैबा आं दा एसे खोथाफोरखौ लागायनो नागिरबाबो बियो सहसाव मानिनाय नङा लाब गैया बिनि सिगाङाव बुंनानै। अख्रां आगै नों फुंनिफ्रायनो मानो बायजोआव ओंखाराखै? आं थाङा जेरावबो। मा जेरावबो थाङा? मा जादों नोंहा? नों फुंनिफ्रायनो ओंखाराखैबो जेबो जायाखैबो साहाबो लोङाखै ओंखामबो जायाखै दा स्कुलावनो थांनो जालायलांबाय मा जादों बुंलाय आगै? गिदों आं थाङा जेरावबो। मा गिलायखो आगै सोरबा माबा बुंदों नामा? बुङाखै रावबो थां नोङो बेनिफ्राय। नायलाय खेबसे थां बेनिफ्राय। मा जालायखौ दे नोङा? मोनसे मायबा मायबि खालायबाय थायो नोङो मा जालायखौ? आंखौ रागा फोजोंनाङा अख्रां मिथिबायना? नोङो सानफ्रोमबो मायबा नङा मायबा मोनसे बेबायदिनो खालायना देखायबाय थायो। मा जालायखौ दिनै? मा जेरावबो थाङा मा गियो जालायखौ? सोरखौबा मायबा बुंना फैदों नामा ना सोरजोंबा बुलायना फैलायखौ? मा जाखौ नोङा? नायलाय इथिं। थाङा आं जेरावबो थाङो नोङा। खोनासं नोंखौ जुदि सोरबा मायबा बुंदों आंनि सिगाङाव बुं बेबायदि गिनानै मानसिया न' सिङाव हाबना थाया मिथिबाय? सोरबा मायबा बुंदोंब्ला बिनो फिननाय होनांगोन जुजिनांगोन। सोर मा बुंदों नोंखौ? ना ओरैनोसो नों बाहाना खालायबाय थादों स्कुलाव थांनो बानानै? स्कुलाव थांनो बानायनि बाहाना नङाथ' बेफोरखौ ओरैनो बुंबाय थायाखैथ' नोङो थांनो बानानै। आरो सोरबा जुदि मायबा बुंदों बुं आंखौ। सोर मा बुंदों नोंखौ? थांनानै आं दानो। मा बुंदों नोंखौ सोर? गियो आं थाङा उदै सफ्लंगोन आंखौ थाङा आङो। मा? उदै सफ्लंगोन? मा उदै सफ्लंगोन? सोर मा उदै सफ्लंगोन नोंखौ? सोर बुंदों बे खोथाखौ? बुंदों सोरबा? आगै सोर बुंदों बेबायदि एसेबां गाज्रि खोथाखौ बुंलाय आगै सना बुंलाय सोर बुंलाय सोर नोंखौ बेबायदि उदै सफ्लंगोन होनना खोथाखौ बुंदों? आं दानो बिखौ थांनानै रायहैगोन आरो बियो बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंनो हामाना पुलिसनो खिन्थाहैगोन आङो। सोर मा धमखि होदों नोंखौ? सोर दमहोदों? बुंलाय आगै। आंनिखौल' नङा नोंनिखौबो सफ्लंगोन होनना बुंदों। मा एसेबां गाज्रि खोथा बुंदों बियो जोंखौ सानैखौ? आंनिखौबो उदै सफ्लंगोन नोंनिखौबो उदै सफ्लंगोन? सोर बियो? सोर मानसि बियो? मानसिफोरा मा जेबो बुङैखाय जेबो होनिखाय इजि मोनदों नामा जोंफोरखौ रावबो गैजारिङिनि फिसा होननानै? सोर बुंदों नों आंखौ मुंखौल' खिन्थालाय सोर बुंदों? आंनो मुंखौल' खिन्था। खिन्थानो हाया खिन्थाब्लानो बियो उदै सफ्लंगोन होनना बुंखादों। बेबायदि जेबो जाया आगै नोंखौ बियो सिगिदोंसो जेबो जाया बेबायदि जेबो रावबो बेबायदि उदै सफ्लंनो हाया। आरो सोर सफ्लंनो बियो? गावखौनो उदै सफ्लंगोन। सोर बियो? जों गामिनि नामा? नोंनि लोगोफोर? नों सोरबा गिदिर सेंग्रा? बुंलाय आगै नों गिनाङा आं दंना। आंल' नङा न'नि बयबो दंजोबो ना जोंफोर बयबो नायगोन बेखौ। सोर मानसि बियो? सोर मानसि जोंफोरखौ बेबायदि नोंनि सिगाङाव एसेबां गाज्रि खोथा बुंदों जोंफोरनि खोथा उदै सफ्लंनाय माबानाय खोथा बुंनाय सोरो? जोंफोर गामिनि नंगौना नङा बुंनाय? आरो उन्दैना गिदिर मानसिया? गिदिर सेंग्रा। जोंफोर गामिनि नंगौना नङा बियो? जोंफोर गामिनि नंगौ ने? नङा। गुबुन गामिनि? औ। जोंफोर गामिनि नङा गुबुन गामिनि। सोर जानो हागौ बियो? आगै खिन्थालाय सोर बुंदों? सोर पापिया बेबायदि बुंदों? नों खिन्थालाय। नों मुंखौल' खोन्था सोर बियो? जों दानो मानसिफोर लाना थांगोन बिसोर गामियाव। अख्रां आंखौ बुंबा बुथारगोन बुंदों बुङा आङो। अख्रां सिखिरि दासान्दि नोंना मोजां मोननाया सोर? नोंनि बयफ्रेन्डआ सोर? मा? आंनि बयफ्रेन्डआ सोर? मा नांगौ नोंलाय? नांगौ आंनो बुंलाय नों सोरखौ मोजां मोनो दाना? नोंहालाय सोंफेरा मानो नांगौ जादों बेफोरखौलाय? आंनि बयफ्रेन्डआ सोर मायो? आगोलाव माथो बेफोरखौ सोङानोमोन दालाय माथो जादों? मा नांगौ नोंलाय?
आं मायबा सोंदों सिदा सिदि खोन्था थोंजोङैनो सोरखौ मोजां मोनो नोङो बेफोर आंनि पार्सनेल खोथा दा सोंबाय था आंनि सिगाङाव आं खोन्थानो गोसो गैया आं जायखौ सोरखौ मोजां मोनो मोना नोंलाय मा नांगौ आरो नोंनो मा नांगौ आंनि मोजां मोननायखौ नोंनिखौ सोंदों नामा आङो नों सोरखौ मोजां मोनो मोना नोङो सोरबा मोजां मोनो नोङो सोरखौबा मोजां मोनो गोसो दङ मोजां मोन आंहा सोरखौबा मोजां मोनो गोसो दङ आं मोजां मोनगोन नोंलाय मा जादों मानो सोंबाय था नोंलाय बेखिनि सोंनायखौनो मानो एसेबां रागा जोंनांगौ दे आंलाय माथो गेजेर गेजेर सोंखायो आगोललाय माथो सोरखौबा खोन्थायोमोन माथो नोङो आं बेजों लोगो हमनो थांदों बेजों माबादों बेनाव थांदों माबादों होननानै रेस्टुरेन्टाव माबा जाहैदों माबादों होननानै दा मानो खिथानो हायाखै दा नों सोरखौ मोजां मोनो बुंलाय दासान्दि नों सोरजों रायज्लायबाय थायो नोंनि मबाइलाव सोरनि मेसेज फैबाय थायो बेफोरो आंनि मबाइलाव मेसेज नोङो माबोरै नुखो आंनि मबाइलाव मेसेजखौलाय नुलायनांगौ नामा नुलायनांगौ नोंजों रायज्लायनायखौ मेसेज हरबाय थुथुबाय थानायफोरखौ आं नुवा नामा सोर बेयो बुंलाय आं दानो बिनि सिगाङाव दानसोरांनि खोथाखौ खिथानो हानाय नङा बियो आइमोननो खिथानो हाजोबगोन आरो आं मिथिगौ आइ बाबाया दानसोरांखौ माब्लाबाबो बे न'खरनि बिजामादै बानायनाय नङा मानोना दानसोराङा साख्रिबो मावा न'आवबो रावबो गैया आरो मोजां न'खरनिबो नङा बायदि मोनदों आं बेफोरखौथ' सोंगोन आइमोना आं खिथानो हाया दा बिनिखौ आइ बाबायाथ' बुंबाय थायो साख्रियाला सेंग्रा नङाबा हरा होननानै मासानाथखौ बुंलाय सोरो मोजां मोननाया नोंना दाना सोरजों सोलिगासिनो नोंना लैथो नोंना बारा जाबाय दे खिन्थु आरो नोंलाय आंखौ मिथिखायो माथो आं सासे सेंग्राजों रायज्लायखाया होननानै दङ आरो जानला मोनला आंहा टाइम पास खालायलाबाय जायजों मेजोंनो नोंलाय मा नांगौ रावबो आंहा गैया दासान्दि आंहा रावबो माबा गैखायाबो बिदि सिरियास गैया आंहा रावबो टाइम पासो आरे मा मोनदों नोङो हा माबा बिमा बायदिनो गावहासो गोसथोनाय गावहाथ' सासेबो सेंग्रा गैखाया गोसथोनाय मालायखौ गोसथोनायखौबो मालाया रायज्लायनायखौबो मेगन सासुदों खोमा माबा जाम्बिनो लामाफोराव ओंखार खोनासं सिख्रि आं मोजांनि थाखायसो नोंखौ बुंदों बेफोरखौ खोनाबायना नों बेबायदि बाथ्राफोरखौ दानथेनानै बाथ्राफोरखौ इगनर खालायनानै थांनो दानाजा मिथिबायना नों सोरखौबा ओरैबायदि सेंग्राखौ मोजां मोनाखैथ' जायनि आखला बिराद गाज्रि जायखौनो बेखौनो गोसोथोयो नों खिन्थु फस्थायगोन खिन्थु आं बुंखादों जानला मानला सेंग्राखौ गोसो दाथोखा हल लाइफनि थाखाय फस्थायनांगोन मिथिबायना मोनसे गोरोन्थि मावगोन हल लाइफनि थाखाय फस्थायनांगोन नोङो मोनसे गोरोन्थि डिसिजन लागोन बे डिसिजना नोंनि थाखाय हल लाइफआव प्रब्लेम होगोन मिथिबायना नोंगौ दे ब्ला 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 आंखौ एसेबां फोरोंनो फैनाङा नोङो स्टुडेन्ट नङा आंखौ एसेबां दा फोरोंफैसै मिथिगौ आं सोरखौ मोजां मोननांगौ सोरखौ मोजां मोननाङा आं खोथाफोरखौ मानो बुंदों एसे सिरियास ला हाबायावनो खोथाफोरखौ दा एंगारहर मिथिबाय नोंखौ मोजां मोननो होआखै नङा आङो मोजां मोननो होदों मोजां सेंग्राखौ मोजां मोन जानला मानला जायखौनो बेखौनो मोजां मोनग्रा सेंग्राफोरखौ दा मोजां मोनसैखा बे मायबा मोनथिदों नामा आंखौ आरो दानसोरांनि बागै इसेबां लेक्सार होदों दि बेफोरखौ सोर मा बुंदों नोंखौ सोरबा नोंनि खोमा बुंहोदों नामा खोमाखौ बुंहोदों नोंखौ आंनि बागै रावबो बुंनायनि गोनांथि गैया मेगन खोमा आंहाबो दङ आरो आं खेबसे बुंबावदों आंनि गोसो आंनि लाइफ आं जायखौ मोजां मोननो गोसो आं जि खालायनो गोसो आं बेखौनो खालायगोन बेबायदि आंनि गेजेराव आंनि लाइफनि गेजेराव हाबख'नो दा नाजाखा सिखिरि नों मोजां डिसिजन लायाखै आं आइनोसो खिथाना होगौमोन नाथाय बेबायदि जानला मोनला खिथानोबो हायाना दा मोजां मोनमारोना मोनमाराबा दानसोरांखौ सिखिरिनि आखलखौबो हमनो हायाना बे सेंग्राफोरजों ओरैनो रायज्लायबायबो थायो बिसोर सानैनि गेजेराव दानसोरां आरो सिखिरिनि गेजेराव मा सोलिगासिनो बेखौ आं मोजाङै मिन्थिनांगोन बिनि उनावसो आङो आइ बाबानो खिथानांगोन सिखिरियाबो गोसोआ सनसलना बेयो टाइम पासबो लाबाय थायो सेंग्राफोरखौ बेयो टाइम पासैसो रायज्लायदों ना सिरियाससो बेखौथ' हमनो हायाखै दा आङो बिसोर सानैखौ मा खालाया नायनांगोन आं बेनिफ्राय मोजां सम खाबु लानानै आइ आरो बाबानो खिथानांगोन जुदि बिसोर सानैबो मोजां मोनलायमारदों मानोना दानसोरां बायदि सेंग्रानो सिखिरिया दानसोराङा जेरैबायदि आखल गाज्रि होनना बुंदों बाजैया आरो बाजैयाथ' नंखाय बुंखाया बेखौ गुबुन सिख्लाफोरजों नुदों होननानै बुंदों बेबायदि सेंग्राजों आं सिखिरिखौ रिलेसनाव थाजानायखौ एसेबो लुबैयाखै रानि नोंनि मुंखौ मा दोनो आं दा नोंनि मुंखौनो आङो नागिरनानै मोनला मा दोननाया हामगोन आरो मोनसे खोथा नोंनो गस्ला गांसे बायना होनो हायाखै आं रानि मादि खालायनो आङो बेनिफ्राय नोंना जाग्राफोराबो माने गाइखेराबो जोब्बाय मा खालायनो आं रानि नोंखौ माबायदि फेदेरगोन आं हमनोनो हायाखै आं खामानि बिनो थांबाय खामानिबो होला रावबो खाना होननानैनो खामानिखौनो मोनला आङो रानि नोंबो आंखौसो मोजां मोनो ने आंजोंसो फैबाय नोङो माने मा बुंनो आरो उखैबाय नामा नोङो रानि गाबनायाथ' गाबाखै नोङो उखैबाय खानाबाबो आं खायसे खामानि मावनो हागौथ' नाथाय दा मानसिफोरानो खामानिखौनो होला आंनो मा खालायनो नोंनि मोखांखौ नायनानै सोरबा गरफा गरनै होलांबा हामगौमोन नोंनो जाग्राखौ बायना होनांगौमोन आरो गस्लाखौ
दा नोंनि मुंखौसो मा दोननाया हामगोन रानि सना नोंनि मुंखौ मा दोननो दा गोसोखौनो खांला आङो मोननैसो मुं मोजां मोनोमोन आं नाथाय गोसोखौनो खांनो हाला आंनाबो खर'फोरा थिग नंलाना मोनसे मुं आं जा मोजां मोनखायोमोन दालाय माथो गोसोखौनो खांनो हाला आं मुंखौनो एजो थाङोमोन र' मामोन एस असाखि नङा आइजाक नङा आइजाकाथ' सेंग्राफोरनिसो नाम अनसुलि नङा अनसुलिबो नङा मा मुंमोन अनाखि असाखि गोसोखांबाय आइराखि गोसोखांबाय रानि सना नोंनि मुङा दिनैनिफ्राय आइराखि बेसे मोजां मुं ने बियो नों मोजां मोनदों रानि मुंखौ मोजां मोनदों नोङो आइराखिखौ आइराखि चना आइराखि नों मोजां मोनदों ने मिनिलाय ओइ नों मिनिनो रोंथ'वाखै नाथाय गोसोआव मोनसे हांमा थागोन आरो रानि नोंनि मुंखौथ' आं आइराखि दोनबायानो नाथाय मुंखौथ' आं दोनबाय गावनि गोसो बायदि नाथाय नोंखौदि आं माब्लाबाबो नुनो मोननाय नङा नोंनि महरा माबायदि बेनो मोनसे गोसोआव आंहा आसा थालांगोन आरो नोंखौ आं नुनो मोननाय नंला जोना होदों नोङो बेफोरनो अननाय आरो नोंखौथ' नायनोथ' हाखाला नुनोथ' मोनखाला जोनाय दांनाय बेफोरजोंनो अननायखौ फिल खालायनांसिगोन आरो